like to speak in two languages. One would be in English and another would be in Boro. Because some of you may not understand all the things that I speak in English, so would prefer two languages. One would be in Boro and another would be in English. And most of the time I would be speaking in Boro, and then the important parts I would just translate it in English. Thank you. As our theme here is written on our banner, it is from the Bible, one of the books in the Bible that is called Luke chapter 2 verse 10 and 11. I shall read for all of us, once in English and then in Boro as well. In English it is written, "Then the angel said to them, 'Do not be afraid, for behold, I bring you good tidings of great joy, which will be for all people. For there is born to you this day in the city of David a Savior, who is Christ the Lord.'" Boroआव खनसे फरायनो जोंनि प्रग्रामाव दैखांजानाय बे मोनाबिलि समावहाय आंखौ बुंनो खावलायनाय थीम एबा आयदा, बे आयदाया जाहैबाय बाइबेलनिनो गांसे बिजाब, बेयो जाबाय लुकास, आरो लुकासनि 2 बाहागोनि 10 आरो 11 सिरिखौ बेयावहाय दैखांनानै होनाय जादों। आं 9निफ्राय फरायनो। बेथलेहेम खाथियाव मेन्दा लावखारफ्रा हराव गावसोरनि मेन्दाफोरखौ नेबाय थादोंमोन। बे समावनो सासे आरख'आ बिसोरजों हरखाब नुजाफैदों, आरो फोरबोनि महिमाया बिसोरनि सोरगिदिं जोंफबदों। बिखौ नुनानै बिसोरो गिखांदों। नाथाय आरख'आ बिसोरखौ बुंदों, "दागि, आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम रादाबसो लाबोदों। बे रंजानाया गासै मानसि मानिनो जागोन। दिनै नोंसोरनि बासायगिरिया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय। बियो ख्रिस्ट' फोरबो।" जोंनि जे आयदा, बे आयदाया जाहैबाय आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम रादाबसो लाबोदों। आरख'आ मेन्दा लावखारफोरनो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जायफोरा गिदोंमोन बे आरख'खौ नुनानै, बिसोरखौ बुंदों, "दागि, आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम रादाबसो लाबोदों। बे रंजानाया नोंसोरनि थाखायल' नङा, गासै मानसि मानिनि थाखाय जागोन।" आरो गाहाम रादाबा मानो? गेदेर रंजानायनि गाहाम रादाब, बेखौ 10आव बुंदों, "दिनै नोंसोरनि बासायगिरिया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय।" इंराजियावब्ला ओरै होननानै बुंदों, "Behold, I bring you good news of great joy, which will be to all people. For there is born to you this day in the city of David a Savior, who is Christ the Lord." क्रिसमासनि सोमोन्दै जों सावरायनो। जों क्रिसमास सेलेब्रेशननि बाथ्रा खोनादों जानो हागौ। बेखौ स्पेसियेलि बुहुमाव थानाय गुबुन गुबुन हादोराव थानाय ख्रिस्टियानफोरा बेखौहाय सेलेब्रेट खालामो, आरो स्पेसियेलि बेखौ डिसेम्बर दाननि 25 अक्ट'आव बुहुमनि गोबां गुबुन गुबुन जायगायाव बे क्रिसमासखौ सेलेब्रेट खालामनाय जायो। थेवबो खोनादोंब्लाबो मोनथिदोंब्लाबो गोथौवै सानफेराखैमोनब्ला बे मोनाबिलि समायावहाय जों एसे गोथौवै सावरायनो। क्रिसमासआ आसलते मा? बिनि आन्दोआव मा दङ? बुहुमनि गोबां मानसिफोरा जे क्रिसमासखौ सेलेब्रेट खालामो, बिनि आन्दोआव थाखोमानाय बाथ्राया मा? मानो बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव, गुबुन गुबुन हादोराव बे क्रिसमासखौहाय सेलेब्रेट खालामनाय जायो? बिनि बाथ्रा जोङो बे मोनाबिलि समाव एसे जोङो सावरायनो। क्रिसमासनि आन्दोआव थाखोमानाय जि बाथ्रा, बे क्रिसमास सेलेब्रेशननि आन्दोआव थाखोमानाय गुबै बाथ्राया जाबाय जिसु, बिनि बाथ्रा, Jesus Christ, बिनि बाथ्रा। What is Christmas all about? We want to talk about this in this evening. You might have heard people celebrating Christmas on 25th of December in different countries. It could be very developed countries, it could be very backward countries, but all over the world, Christmas is celebrated. So what is it all about?
Why do people celebrate Christmas? What is behind it? We shall talk about this in this evening. Christmas ni mungaw rongjanai beखौ celebrate खालामनायनि आन्दोआव थाखोमानाय जि बाथ्रा बे जाहैबाय जिसु ख्रीष्टनि बाथ्रा जिसु जायहा बुहुमाव जोनोम जादोंमोन मोनसे समाव बिनि जोनोमखौनो मानसिफोरा फालियो एबा सेलेब्रेट खालामनो थाखाय 25 डिसेम्बरावहाय बे बर'दिनखौ लानानै मानसिफोरा बर'दिन हिसाबै रंजायो फालियो जिसु ख्रीष्टनि जोनोम सानखौहाय आसलते जिसुआ जोंनि बे जायगायाव जोंनि बे जातिनि गेजेराव जोंनि हादराव आसलते जोनोम जायाखैमोन जिसुनि जोनोमा जोंनि हादरनि बाहेराव अबसे जों महादेश हिसाबै नायनो थाङोब्ला जोङो जुदि हादोरमा हिसाबै नायनो थाङोब्ला जोंनि एसिया हादोरमायावनो जिसु ख्रीष्टनि जोनोमा जादों बे सैथो बाथ्रा अब्लाबो जोंनि भारताव नङा जोंनि आसामाव नङा नाथाय मिडल इस्टआव जेराव इजराइल दङ जोंहा दिनै बै इजराइलावसो जिसु ख्रीष्टनि जोनोमा जादोंमोन अब्लाबो दिनै बुहुमाव जे बि सासे मानसिनि जोनोम सानखौ लानानै बिथाङा दिनैनिफ्राय 2000 बोसोरनि सिगां थैलांबाय बिथाङा बुहुमखौ नागारनानै थांबाय he was murdered he was crucified 2000 years ago but even today even after 2000 years people have been celebrating his birthday what did he do that his birth is celebrated worthy मा मावदोंमोन बिथाङा दिनै 2000 बोसोरनि उनावबो मानसिफ्रा बिनि जोनोम सानखौ जे फालिदों what is his contribution to the human history we shall talk all about these things बिथाङा सुबुं माहारिनि थाखाय मा अबदान होलांदों मा बिहोमा होलांदों दिनैबो 2000 बोसोरनि उनावबो जे बिथांनि जोनोम साना दिनैबो फालिजाथाव रंजाथाव मा मावनानै गालांखो he did not live long he just lived about 33 years he died so early he was crucified so early in his early 30s it would be about 33 or 33 and a half years he lived in this world what is his contribution to the human history to humanity that his birth is even celebrated today not just in one particular place he was born in Israel he lived in Israel but today his birth is celebrated all over the world what did he do to humanity what is his contribution that his birthday even today after 2000 years that it is celebrated worthy मा दङ बिथांनि जोनोमाव दिनैबो इभेन दिनै बे जायगायाव बङाइगाव कलेजनि जि स्टुडेन्टसफोर दिनै बिथांनि जायखौ बिथांमोना नुवाखै लोगो मोनाखै बेबायदि सासे व्यक्तिनि जोनोम सानखौ दिनै जानो हागौ बेबायदियै सोरबा प्रफेसर सोरबा गेदेर बिबानाव थानाय बिथांमोननिनो बार्थडेखौ बेबायदि बिथांमोना स्टुडेन्टफोरा बेबायदियै सेलेब्रेट खालामाखै जानो हागौ नाथाय जाय व्यक्तिखौ बिथांमोना नुवाखैयानो जाय व्यक्तिखौ बिथांमोना लोगो मोनाखैयानो बेबायदि व्यक्तिनि बार्थडेखौ जोनोम सानखौ बिथांमोना बेबायदियै रंजानायजों फालिनो थाखाय मोनसे एडभान्स मोनसे प्रि क्रिसमासजों बिथांमोना बे जायगायाव थामथिम खालामदों आं मिथिगौ बियो ओरैनो जानानै फैयाखै बे गासैनि आन्दोआव जोंहा स्टुडेन्टफोरनि गोबां मावथुबनाय दङ बे गासैबो जानांगौआव आरो बिनि गेजेरजों बिथांमोना एग्जाम दङमोन अब्लाबो बिथांमोना दिनैनि दिनाव जाय व्यक्तिया 2000 इयार्सनि सिगांनो थैनानै थांबाय 2000 बोसोरनि सिगांनो थैनानै थांबाय बे व्यक्तिनि जोनोम सानखौ बिथांमोना एग्जाम थानायाव फरायनो गोनां थानायाव गावबा गाव पार्सनेल माखासे रेसपन्सिबिलिटि थासेयावबो बिथांमोना बेबायदियै दिनै गाजा गोमजायै लोगोसे गोबां मावख्रुबनायजों बिथांमोना जे सेलेब्रेट खालामदों हु इज हि बिथाङा सोरमोन बे ख्रिस्टमासआव जोनोम जानाय गथ' जिसु बे जिसुआ थारैनो सोरमोन दिनै जे बुहुमाव गोबां जायगायाव बिथांनि जोनोम सानखौ फालिनाय जायो मानो फालिनाय जायो जों मिथिगौ महात्मा गान्धी we know about Mahatma Gandhi we know about Hitler we know about Alexander the Great because they are historical figures they live in the human history and no one can deny that they did not live it is history so every one of us would accept that Hitler once he lived in this world we accept that Alexander the Great he lived once in this world and we don't deny Mahatma Gandhi lived once upon a time in India
and he had a great contribution towards our nation. I did not meet him, but his life is he is a historical figure. In 1947, I wasn't there, but I cannot deny today that Mahatma Gandhi was not there. I cannot say. Just because I did not see him, just because I did not meet him, just because I am not his contemporary, I cannot deny that Mahatma Gandhi did not exist in this world. Because it is history. And the same way, when we talk about Jesus Christ, he is a historical figure. No one can deny Jesus Christ. Jesus Christoni bathra जाहैबाय जारिमिननि बाथ्रा. जेरै जों आलेक्जेन्डारनि बाथ्राखौ नङा होननानै बुंनो हाया, महात्मा गान्धीनि बाथ्राखौ जों नङा होननानै बुंनो हाया, हिटलारनि बाथ्राखौ जों नंखाय होननानै बुंनो हाया. आंखौ लोगो मोनाखै, नोंथाङा लोगो मोनाखै महात्मा गान्धीखौ, अब्लाबो नोंथाङा बुंनो हाया महात्मा गान्धीया गैयामोन, महात्मा गान्धीनि बाथ्राया सैथो नङा होननानै नोंथाङा बुंनो हाया. मानोना बियो जारिमिन आरो जिसु ख्रिस्टनि बाथ्रायाबो जारिमिनारि मोनसे बाथ्रा. जिसु ख्रिस्टनि बाथ्रायाबो बिथाङा जारिमिनाव फैदोंमोन, मानसिनि हिस्ट्रियाव बिथाङा फैदोंमोन. मानसिया जे जायगायाव थायो बुहुमाव, बे बुहुमावनो बिथाङा फैदोंमोन. जिसु ख्रिस्टनि बाथ्राया बबेबा नागिरना मोननो थाङै फाथालपुरिनि बाथ्रा नङा. जिसु ख्रिस्टनि बाथ्राया, जिसु ख्रिस्टनि बाथ्राया बबेबा मानसिनि, he is not an imaginary figure. Jesus Christ is not an imaginary figure. जिसु ख्रिस्टआ सोरनिबा सोरजिलु साननायाव बानायजानाय सासे सुबुं नङा आरो. जोंहा गोबां दङ बेबायदि बानायजानाय फिगार, बेबायदि माखासे सोरजिलु साननायाव बानायजानाय फिगार जोंहा दङ. जेरैहाय जों माखासे सुपार हिर'सफोरनि बाथ्रा जों सावरायनो हायो. स्पाइडारमेन जों मिथिगौ, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा मिथिगौ. आयरन मेन, एन्टमेन आरो मा मा मेन दङ, आंखि केटवुमेनबो दंबावोनो. अबसे आं नुवाखै, केटवुमेनबो दङनो, नाथाय बिथांमोना मोगथाङाव दङना गैया? बिथांमोना हिस्टरिकेल फिगार नंगौना नङा? बिथांमोना नङा. बिथांमोनखौ सोरनिबा सोरजिलु साननायाव बानायजानाय व्यक्तिफोर. जेब्ला मोगथां बुहुमाव नों बिसोरखौ नागिरनो थांगोन, नोंथाङा बिथांमोनखौ नागिरनानै मोननो थांनाय नङा. सोरजिलु साननायजों बानायजानाय. But the history, the things about Jesus Christ is different from all of these. Because he lived in the human history, he existed 2000 years before. And that's how we get the counting of the year. दिनै 2022 होननानै बुंगोन, बे साननैसोनि उनावनो जोङो 2023 होननानै बुंगोन. अबेनिफ्राय जाखो? 1, 2, 3 सानब्लासो दिनै 2023 जाफैगोन दा. अबेनिफ्राय जाखो? जिसु ख्रिस्टनि जोनोम साननिफ्राय सानबोयै दिनै बुंदों जारिमिना मा बुंदों? 2022 years जाबाय बुहुमा जिसु ख्रिस्टनि जोनोमनिफ्राय. बेफोरो undeniable. We have 2022 years. Where did we start counting? It is from the birth of Jesus Christ that we counted. 1, 2, and 3, and now it is 2022. And after a couple of weeks, we shall say 2023. From where? From the birth of Jesus Christ. We cannot deny the history of Jesus Christ, because all of us, you may be from a different religious background, but we shall all say that it is 2022. And we shall all say that after a couple of weeks, we shall all say that it is 2023. From where? From the birth of Jesus Christ. The age of the world is 2022 years, 2023 years. We shall say that this is all fact. This is all the truth. बे गासैबो सैथो बाथ्रा जिसु ख्रिस्टनि बाथ्राया. नाथाय बिथांनि जि बाथ्रा, बिथाङा बुहुमाव मानो फैनाय, मानो दङमोन, बे गासै बाथ्रायासो दिनै मा मावखो बिथाङा मानसिफोरनि थाखाय, बिथाङासो बेसो सेलेब्रेट वर्दी. बिथाङा दिनै इजराइलाव जोनोम जादोंमोन. जों गोबां समाव बुंनो नागिरो जिसु ख्रिस्टआ इउरपनि इसोर होननानै, जिसु ख्रिस्टआ आमेरिकानि इसोर होननानै जों गोबां समाव बुंनो नागिरो. That is a lie. Most of the time people want to say that those people who haven't got knowledge about history, who haven't got knowledge about geography, they want to say that Jesus Christ is a foreign God. He is a God to Americans. He is a God of Europeans. That's what we want to say. But people who have a well knowledge about history, and people who have a well knowledge about geography, they know that Jesus Christ was born in not in America, nor in Europe, but he was born in Israel. That is in Asia.
we have more reasons to be proud of Jesus Christ because he was born in our continent, not in America, not in Africa, not in Australia, not in Europe. But he was born in our continent. Our continent is Asia. Jesus Christ was Asian. But it is a wonderful thing that even Americans, most of the Americans people would worship Jesus Christ. Most of the Europeans, I live in UK, I live in England, आं इंग्लैंडआव थायो, आं मोनथिगौ इंग्लैंडनि गोबां मानसिफोरा जिसुखौ खुलुमो फोथायो। जिसु ख्रिस्टनि जोनोमा इंग्लैंडआव इउर'पआव जायाखैमोन, आमेरिकायाव जायाखैमोन। जिसु ख्रिस्टनि जोनोमा महादेशफोरनि गेजेराव अस्ट्रेलियायाव नङामोन, आफ्रिकायाव नङामोन। बिथांनि जोनोमा जोंनि एसिया, इजराइलावसो बिथाङा जोनोम जादोंमोन। नाथाय दिनै आमेरिकानिफोरा, नाथाय दिनै इउर'पनिफोरा, नाथाय दिनै आफ्रिकानिफोरा, नाथाय दिनै अस्ट्रेलियानिफोरा बे जिसु ख्रिस्टखौ मा खालामदों? फोथायदों, खुलुमदों, सिबिदों। जुदि जों इसोरखौ गावबागाव साफा बानायना लानो हायोब्ला आं फोथायो आमेरिकानिफोरा बेस्ट इसोर बानायना लानो हागोन सासे। इंलेन्डनिफोरा, इउर'पनिफोरा बेस्ट इसोर बानायना लानो हागोन गावबागावनि थाखाय। जुदि गासै हारिहानो साफा इसोर थानांगौब्ला, गासै जातिहानो साफा इसोर थानांगौब्ला, गासै हादोरहानो साफा इसोर थानांगौब्ला, मानसियासो इसोरखौ बानायगोनब्ला आं सान्दों इउर'पनिफोरा जायफोरा बहुद गोजौआव जों बिसोरजों रुजुजायै मोनसे अबस्थायाव दङ दिनै। आमेरिकाखौ होन नोङो, इउर'पखौ नोङो, आं बेयाव 10 इयार्ससो थानाय, इउर'पआव आङो 10 इयार्ससो थाना फैनाय मानसि। आं दासिमबो थांलाय फैलाय खालामो। आं मोनथिगौ बिथांमोना बबे अबस्थायाव दङ। नाथाय इसेबां सफिस्टिकेटेड मानसिफोरा, इसेबां एडभान्स मानसिफोरा एसियायाव जोनोम जानाय जिसु ख्रिस्टखौसो बिथांमोना खुलुमो। एसियायाव जन्म जानाय सासे जिसु नायखौसो बिथांमोना सिबियो। There should be reasons. There should be reasons. Without any reasons, they would not worship someone who was born in Asia. Without any reason, they would not bow down to someone who was not born in their country, but was born in Israel. But there should be a reason why they worship Jesus Christ. And the Bible tells us the reasons. Jesus Christ is claimed to be God. Jesus Christ गावखौ इसोर होननानै बुंनानै लादोंमोन। He claimed to be God. I can claim to be a God. Today I can come to Bongaigaon and say I am God. But will there be enough reasons for you to worship, to start worshiping? आं गावखौ इसोर होननानै दिनै बङाइगावआव फैनानै आं इसोर होननानै नोंथांमोननो डिक्लेयार खालामना लानो हागोन आङो। नाथाय बियो थोजासे कारन जागोन ना नोंथांनो थाखाय? आंखौ नोंथाङा आं दिनै बुंनानै लायोब्ला बङाइगावआव बे अडिट'रियामाव फैनानै आं इसोर होननानै बुङोब्ला नोंथाङा गाबोननिफ्राय आंखौ खुलुमनो नोंथाङा जागायजेननो हागोन ने? It is not enough to be claimed to be God. You have to prove that you are God. आङो इसोर होननानै बुंना लानाया गोरलै, नाथाय आं गावखौ इसोर होननानै फोरमान होनो हानांगोन। गोबां मानसिफोर दङ जायफोरा गावसोरखौ इसोर होननानै बुंनानै लादों, नाथाय बिथांमोना फोरमान होलांनो हायाखै। Jesus Christ claimed to be God and he proved that himself to be God. जिसु ख्रिस्टआ गावखौ इसोर होननानै बुंनानै लादोंमोन आरो इसोर होननानै बियो गावखौ फोरमान होलांदोंमोन। जिसु ख्रिस्टनि जोनोमनि बाथ्रा, when we talk about his birth was an extraordinary thing. His birth was predicted. बे जिसु ख्रिस्टनि जोनोमा नोंनि बायदि आंनि बायदियै uncertain नङामोन। बिथांनि जोनोमा हरखाबै नङामोन।